खुलुमबाय गिबि गिबियावनो हाग्रामा सारनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आंनि डिस्ट्रिक्टआ तामुलपुर आंनि गामिया उत्तर गलबेरा राङाफालि आरो आंनि गथ'आ चेन्नाइ IIT माद्रासाव फरायगासिनो दङ बेवहाय जोबोद रांनि आंखाल जानानै फैदों जोंहा फरायै दिनै 4 बोसोराव हाबबाय 3 बोसोर थांबाय बेवहाय जोबोद रांनि असुबिदा जानायखाय आंनि गथ'आ सारनिसिम लाइजाम दैथायहरदोंमोन बे लाइजामखौ जोंनि BTCनि मानाव गोदोर चिफ हाग्रामा सारा मोननानै आंनि लाइजामखौ नायनानै आंनि न'सिम हाग्रामा सारा गावनि टिमखौ आंनि न'सिम दैथायहरदो बेवहाय आंनि न'खरनिफ्राय हाग्रामा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जाहाथे इयुनाव जोंफोरबायदि निखावरि हालादनि मानसिखौ सारा इयुनावबो फरायनायाव बेफोरबायदिनो अनसुंथाइ बावहरबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो आं हाग्रामा सारखौ इयुनसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय थागोन बिदिनो गोजोन्थों हाइ स्कुला माबा पायनाराव बरमा पायनाराव फरायदोंमोन बर' बिजोंजोंनो बेखिनियानो